दा सुमन बा शिबानि कायजां नाय तंमानि आंले पालमालि आं दा सुमन बासो खारय हांजाक तंमानि आजकाल हाइन पासिनाय दा सुमन मार गया खायो शिबानि दा सुमन बा हामजाक तंबो बा आं बासा हामजाक तंबलासा गिबो आं बासा कग्रि पाइजाक बलासा बर सुमन बा कायजां नाय तंबो ताबो आना पुति थाइसा रगरा दिनो हायगले आं थै थांनो दा सुमन माया के आं नै कामरे नाय ताबो बुदि आखुखा नुं बा ना हामजा मके थाइरि फाइया इखे आं दा सुमन तै फायनाय नों आफरो लामा कासबो दं दा नों खामना फुंजों बुसा मा खालायनाय दा सुमन नों आना हामजाबो या दा बासन्ति नोंना हामजानो तानो आंनो हाबा हामजागिया ni ni kau jaban biang thang ka sang bai kau roi kai jaban tang pun basun dina na haमजागिया ya nang ta ana kau ini ka ang mana ko tang ana ta haमजागिया ama tong klai basun dia bang go silaya tang bono na haमजागिया ang jes kan bi na tai kau ni ya khana thanan sardi na ma hake thokogro bona ang de nai nai bona pomti haisala bo bo masa de sala bona bu puina roya ang bona nai Dada, biarlah kini, dah semua hendak masih, ambil kau berapa sah, kamu sudah lah, sekarang sebab hendak kau siapnya, hendak kasih, hendak tak kasih, anak sama kita tarik kau kita. हामजागे बले बना नंग साब साबा हामजा ए सुन सिखौ कौ काल का थदे दर आना गुलि फारि बुथार खिउ दियां गर लामा कलक मां हिनि माने केबो आनि जिरगि बो खरां पावि केबो ए सुमन याखन याकया आं खैसे मन आं याखरि माया गदा म गुलि रिखिजना हामजा मा मते बावनि आं बनो याखरि मा आने नखाल ता सदे बासन्ति बां वासापानो मा मालाया हाबा हामजागिया ताबो लामा हासाल कलक मां हिनि छमन लेंका आं बनो बाहायला हामजागे हामजागे गुलि सोरबाय साइदङ आरो थानानै नाव थानानै लामा सोर मा जार तंग्रा खदि बासन्ति नोंहा बतां मा कलाख्या बासन्ति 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 पास बाय खनाबले अ बासन्ति नोंता मुखा हा हालाय बासन्ति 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 नोंता मुखा साला बासन्ति नोंथुंदो बासन्ति हो प्रेम ताबु थांगना